दिनै जोंनि बिक्रमपुर नोलिबारियाव सार सायखंनि अननायाव आरो नैबे जोंनि बे माखासे PDC-नि दैदेनगिरि प्राइमारिनि पार्टिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि ओमफ्राय नै सानैखौ मा होनो सांबादिक आरो बाव नुजाफैनाय थानाय गासैबो रायजोनिफ्राय मदद होनाय गासैखौबो आंनि गाहाम हामलायथि बावबाय। दा जोंनि बे बिक्रमपुर नोलिबारि गामिया बेसेबा गोबावसैमोन आरो हाखर हाला नै दा अखा नागारनाव फैनायखायसो दिनैनिफ्राय बे अन्थाइ बाला अन्थाइ गारजेननाय जाबाय आरो सार सायखं आरो जा फेरेंगा सारनिबो मदद मोननानै आरो सार प्रमद बर'निबो हयथ' एसे आखाइ थानो हागौ बाव। दा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा बिनिफ्राय एसे रायजोफ्रा एसे गोजोननाय मोनसिगोन आरो गावबुरा हिसाबै आंनि सायाव बिराद खुद्रिबाय थायो मानसिया गावबुरा जानानै माने एसेबो खबर लादा नैबे खोथाखौ आं एसे खोनासंबोनो जाबोदोंमोन। दिनै आंबो एसे गोजोननाय मोनबाय। मानो होनबा एसेब्लाबो हाखर हाला मटर बे साइड खालामनायाव रिजेक्ट जायोमोन स्कुलाव थांनाय फरायसा फरायसुलिफ्रा दा बिसोरबो एसे गोजोननाय मोनबाय। जा हक इयुनावबो आरो बेफोरबायदि फिसा फिसौ अनसुंथाइखौ मोनबावगोन आसा थिनानै नैबे फंनैसो बुंनांगौ बाथ्राखौ आं गामिनि गावबुरा जानानै बुंथिनाय जाबाय। आरो साफ्रोमखौबो नैबेहाय थाफानाय दैदेनगिरिफोरखौबो गोसो गोरबोजों बरायनानै आं गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आं बिसिनियावनो इयुननि समाव मा आसा खालामबावदों आरो हयथ' माखासे डेभेलपमेन्टनि खामानि फैबावगोन मा आसा खालामबावदों? डेभेलपमेन्टनि खामानियाथ' नै दा बे जोंहा दा नांगौआथ' दा बे माबाल' नङा आरो लामाल' नङा नै जोंहा दा क्लाबनि परिबेसाबो बिराद गाज्रिखा। दा मोनसे जिरायसालि आवगायाव 2 लाखनि माबानाय दं बाहायसो जानाङो। क्लाबनि बेलायाव सरखारनिफ्राय माबा अनसुंथाइ बा सेंसन दंना गैया? जुदि दङब्ला बे क्लाबखौबो जों माने मेल मिथिं जोंनाबो एसे सेन्टार जायगा हिसाबै अनेक एबसुनियानो जा बा मेल मिथिङानो जा बाहाय क्लाबाव लायोमोन। दा नामावल' क्लाब खिन्थु क्लाब खरानो चिह्न गैला आरो उनाव सरखारनिफ्राय मोनसे बेफोरबायदि अनसुंथाइ थायोब्ला आं आसा थिदों उनाव मोनगोन साननानै दा बेखिनिखौनो रायथिबावनानै आं बेखिनिखौनो बुंबाय।